माइ ब्लग चेनेल माइ ब्लग चेनेल बराय जाबाय आसा खालाम नोंसोर बयबो मोजाङै दङ दिनै नोंसोर बे ब्लगाव नुनो मोनगोन पेराग्लाइडिं जों पेराग्लाइडिं जानायाव थांनो नागिरदों दान्दारपुराव थ' नोंसोर नायलांबाय थादो बे भिडिअखौ माबायदि जागोन भिडिअ हयथ' बहुत इन्टारेस्टिं जानो हागौ नोंसोर नायलांबासो मोजाङै मिथिगोन नोंसोरबो थ' नायलांदो भिडिअखौ लास्टसिम आरो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो आरो लाइक खालाम भिडिअखौ आरो लोगोफोरजोंबो शेयार खालाम लोगोफोर आरो जाय अलरेडि साबस्क्राइब खालामबाय बिसोरनिसिम रोजा रोजा साबायखर आरो साबस्क्राइब खालामखांबायबा आरो साबस्क्राइब बुथुनाव दाथुसे नायलांबाय थानो नोंसोर भिडिअखौ लोगोआ फैबायानो नै जों सानैजों थांगोन हाय होनहरदो हाय जों सानैजों थांगोन बेरायहैगोन थ' नोंसोरो जों मोनसे गोदान मोनसे इउटुब चेनेल मोनसे खुलिदों बे चेनेलखौबो आं डिसक्रिपसनाव होगोन नोंसोर नायबानो जाबाय लिंकखौ होनानै होगोन चेनेल नामा जाहैबाय बड' ट्रि भिलेज भइस होननाय थ' नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ थ' लोगोफोर नायलांबाय थादो जों दा सफैबाय बेवहाय दान्दारपुरनि पेराग्लाइडिं जाबाय थानायाव जों दा सफैबाय थाबायगासिनो दङ बहुद खस्थ' जोंखौ होदों बहुत खस्थ' जादों बेसेबांबा गोजान थाबायगासिनो दं गारिखौ बेसेबांबा गोजानाव दोननानै गारि लाबोनायनि नेनानै थायासै गारिखौ गाखोनानै फैबाबो जाबायमोन एबारनिफ्राय बिदि नङा जोंखौ थगायदों पार्किं वालाफ्रा पुरा ट्राफिक जाम होननानै गारिखौनो सोहोआखै बेलेगफोरखौ सोदों खिन्थु जोंखौ सोहोआखै बिनि थाखाय बहुत गाज्रि मोनो आरो जों लोगोफोर नायलांबाय थादों बिसोरनो मोजाङैनो देखायनो नाजागोन लास्टसिम नायदो भिडिअखौ स्टेजआ बेनो Pilot number 31 is just about to land. He's approaching the landing zone. Raja Rajaper, kembali aku kopnani ke? Oh, চেষ্টা করিল। बिरखांनाया थांगासिनो दं बेजों सासे फैबावो बोनांगौ ना फिथाखौ गाड़ी अफाय होते नाকি हाबाय बे एबार एसेयावनो एरायबाय दुब्लियावनो गोलैबाय नामा खैथारगोन दुब्लियाव गोलैबाय साउथ करियानि आयौ जा स्पिडआव Pilot number 36 in picking from Korea. सानला जोंनि साखोना आरो इटा जापानेर बोले बे गिबि जापाननि बर'आलाय सासे बर' दंमोन ना 3 नाम्बाराव ना এটা ভালো করে পড়বে পয়নট জাপানের এটা কোনে উল্টা পারে কি না পাই বা ট্রেনিং করা আগতে ট্রেনিং না করলে আর হ্যাঁ খেলা দিতে ল্যান্ডিং check point down ng gandang bे अरे जब बहुत गोजान Pilot number 24, 25, 26. Really, Alfred brother ko nuhurba ibar logo हमनो मोनसिगोन तो नायलांबाय था नोंसोर लोगोफोर भिडिअखौ इन्टारभिउ लागासिनो दङ दा Alfred brother साउथ करियानिफ्राय फैनो मोनदों
पॉइंट मोनदों बियो ग्लाइडिंआव फैनायाव नै आदाखौ लोगो मोनदों हेल' आदानि चेनेलखौ नोंसोर बयबो नायखायो जानो हागौ दा आदा एसे बेयाव फैनानै माने आंथ' दा आदाखौ लोगो मोननानै माने गोसोखौ बहुत गोजोननाय मोनदों माने रायलायनो आं माने स्पिचलेस जाबाय थ' आदाया एसे बुंनानै होदो आदा आंना मोनसे चेनेल दङ माइ बिबि ब्लग थ' बेखौ आङो माइ बिबि ब्लग चेनेलाव आपल'ड खालामगोन पेराग्लाइडिंनि माने ब्लग मोनसे खालामदों आरो आदा थ' नोङो एसे माने आदाया माने बेयाव फैदों मारै मोनदों बेखौ बिराद मोजां माने बिराद मोजां एक्सपिरियेन्स आंबो दासिम नुफेराखैमोन बिदि पेराग्लाइडिं लेन्डिं कम्पिटिसनखौ एक्युरेसि लेन्डिंखौ बे माने ओरै गामिनि रायजो राजा खाथि खालानि थाखायबो बिराद मोजां एक्सप'जार आरो गुबुन जायगानि मानसिफ्राबो पाइलटसफ्राबो बाहाय फैनानै जोंनि जायगाखौ मिन्थिलांबाय बेसेबां समायना रमायना आरो बिसोरो जाहाथे गावसिनि जायगायाव थांनानै मोजां बाथ्रा बे जायगानि सोमोन्दै जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दै मोजाङै मोजां खिन्थाहैनो हानाय बायदि दा जोंहा बेनो मोनसे बाहाय गोसोआव लानांगौखि जोंनि बे जायगाखौ साफ साफा दोननो नाजानांगौ बे जानानै चिप्स जानानै प्लास्टिक माबा माबि लेखा माबा माबि प्लास्टिक लामायाव गारलाबायना बिराद माने आनडिसिप्लिन नुयो बावनो सिनायो जों बेसेबां सिकिट जों बेसेबां साब सिखोन थायो बेनि थाखायनो जेसेबां हायो जों साब सुथुर लाखिनो नाजानांगौ जोंनि जायगाखौ जाहाथे बे बायह्रानि मानसिफ्रा फैनानै मोजाङैनो मोजां माने इमप्रेस जानानै थांनाय बायदि आरो मोजां रायलायनाय बायदि बे जायगानि सोमोन्दै आरो फंबायनिसिम गोजोननाय थाबाय आंखौ नुनानै सिनायथि लानायनि थाखाय बिथाङा दा चेनेल स्टार्ट खालामबाय अननानै माइ बिबि ब्लग बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नाय आरो थेंक इउ फंबाय थेंक इउ हाजोनि बै साइडनिफ्राय फैगासिनो दङ बिसोरो बैयाव बयना बड'लेण्ड लिरनाय दङ Raja Rajapur, pilot number 35 named Bahang Chatra Bhai. किसी दोबारे आके घुटना नहीं हुई होगा मुझे वो just about to land. He's approaching the landing site now. Pilot number 41, Shivjit Thakur from India. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the Pilot
लोगोफ्रा जागासिनो दंबावो ना दा पार्किंआव फैफिनबाय जोङो थांसै दा न'आव दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आदा आलफ्रेडखौबो लोगो मोनबाय थ' बिनि चेनेलखौबो नोंसोर साबस्क्राइब खालाम आरो आदा आलफ्रेडआ जुदि बे भिडिअखौ नायदोंबा थेंक इउ आदा भिडिअ फैनायनि थाखाय लोगो मोनदों बुहुत नुबाय थायोमोन टाउनाव खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों बुहुत गोजोननाय मोनदों गोसोखौ थ' लोगोफोर भिडिअखौ शेयार खालाम आरो लाइक खालाम भिडिअखौ बेयावनो फोजोबसै गाबोन जुदि बेयाव फैनाय जाबावो भिडिअ मोनसे बानायबावसै थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन